लालाला बिराद उन्दुनो ओंखारबायलाय उन्दुनोसै आं गामियाव थांनो सानदोंमोन थांला दे ओरैबायदि उन्दुनो ओंखारग्रा जादोंना आङो मोदोमसो ओंखारनो नागिरदों खोमालै जायोबो ना आरो जाग्रा जाबावबाय बेनिखायनो माने मोदोम ओंखारनो नागिरदों उन्दुनाय जानाय मोदोम ओंखारा मा जानो दाथ' आरो रामोनदा फैनायजों ओरैबायदि बादुला जासिनबावबायना आङो दिलु फंबाय न'आव जेबो गैलामोनलै जेबो गैला माने माने दालिबो गैला आलुबो गैला थावबो गैला माने जोबजुना दं दिलु हाथाय खालामना लाबोनांगौमोन आं थांलायनांगौ नों थांबानो जाबाय नोंनियाथ' खर' सानाया हामबाय खोमा दासिमहालागि खर' सानायाथ' हामथ'वाखै दासिमबो लोमजानोसो नागिरदों खोमा दासिमबो हामला होमबा हामानोथ' दाबो हामला खर'आव दै गुसु लुना लानाय हामोन खोमा लादोंमोन दहायो हामाखै थेवब्लाबो मानोबा बोरैबा मोनथारदों आङो होमबा रामोनदा नोङो मोनसे खामानि माव नोङो हाथायबो खालामनो थांखागोन ना नोङो माबा हाथाय खालामनो थांनायावनो फार्मासियावबो हाबबो मुलि बायफाना लाबो लासै लासै थांबानो जाबाय हागोन दे थांनो हागोन खोमा दे हागोन दे मानो हाया मा मा गैया होन्दोंमोन न'आव थावबो गैया ओमफ्राय आलु दालि ओमफ्राय माबा अमा बेदर आधा केजि बायफाना लाबो अमा बेदर जायैया बेसेबा गोबाव जाबायलै दिनै अमा बेदरखौनो एवना होबानो जाबाय आंनो नोंबोथ' अमा बेदर जाखायो नङा होमबा आं अमा बेदर जाया नों अमा बेदर जाया दे होमबालाय जेबो नङा आं जानोसै होमबा हारसिंनो नों जायाबालाय माथो खालामबावनो र' फैसाखौ बेसेसो होनांगोन आङो 500सोआ थोगोन ना थोगोन खोमा दे र' नोंलाय गारियावसो थांगोन नङा होमबा गारिजों थांनायावलाय आरो माथो जानोखाय जेबो नङा दे थांनो हाखायो गारिजोंबा खर' साबाबो खर' गिदिंबाबो थांनो हायो गारियासो लांगोन नोंखौ थाबायनाथ' थाङाना थाबायना थांबासो एसे प्रब्लेम जायो र' आं फैसा लाबोनि र' ओमफ्राय नोंनावथ' फैसा गैया न' मुलि बायनोबो फैसा हरफानि र' ओमफ्राय नोंना खर'आ मानो साबाय दं दे न'आवलाय मोनजायोना मोनजायामोन खोमा ना बारा जोंहानाव थानायाथ' मास मोनसेयानो जाबाय भिटामिना जानांगौमोन माथो नोंनिया माने ओरैबायदि खमायना दंना भिटामिना नोंनिया फैनोनो रोङाखै र' आङो नोंनि थाखाय भिटामिन बथलसे लाबोनो होनि र' नोङो भिटामिनखौ जाबानो जाबाय नङाबा नोङो खामानि मावनो हानाय नङा माने आं बिदिनो ओरैनो गेजेर गेजेर लोमजाखायो जायो न'आवबो ओरै जाद्रायै नङा जायो दै रामोनदा नोंनिया जायनि थाखायसो जादों बेफोरो भिटामिन खम जादों भिटामिन खम जाबासो बेफोरबायदि खर' गिदिंनाय मोनो हां थोनो थोनो मोनो खर' सानाय मोनो दुरबल मोनो र' मास मोनसेसोनि उनाव नोंना बोलो फैसिगोन आं फैसाखौ लायनि दै मनायालाय थां मनाया औ लायनि र' मा जाबावनो बेजोंबो न'आवबो गैजा रोङाना जेबोखौनो मोनजायामोन खोमा बेनिखायनो भिटामिनानो दासिमबो फैनो रोङाखै जोंहानाव जानाया मास मोनसे मानि जाबाय माथो मानो दाबो भिटामिन फैनो रोङाखै बिनिया आंनिबा मास मोनसेसोनि उनावसो बोलो फैसिगोन खोमा बिनिया भिटामिन जासिगोन साला जेरावखि फैया मानो जेथिंबो नायबाय थायो आङो बिबारिनि हौवाखौ नुगोन खोमा होननानै नाथाय मा बरावबो नुवा पापिखौ साला खेबसेल' नुथोंल' बेखौ सिगाङावनो आं बेखौ जेबो खालामा सिआइडि खालामग्रोगोन आं बेखौ फार्स्टआव अबाव थाङा मा मावो मा मावा आरो न'आ अबे गामियाव गासैखौबो आं थारमाने तदन्त लाजोबगोन बिनि उनाव नाय नों बिबारि बिनि उनाव नाय दा नाथाय नोंनि हौवाखौ आं मानो सानसेबो नुवा आरो नोंखौबो मानो नुवा आं सानसेबो बेबायसो दङमोन आं नोंसोर सानैखौ अबाव मार बिनि हौवानि न'आ अबाव मार साला खेबसे मोनथिनाय मोनबा दालाय अबाव नागिरना मोनोब्रा अबाव थाया नागिरगोन र' थेवबो नागिरगोन नोंसोरखौ नुथों होननानैथ' आं बाहेरायाव सानफ्रोमबो ओंखारबोयो दानिया नाथाय गैया पापिफोरखौ सानसेबो नुवा मानो आरो बिसोरखौ रावबो सिनाय हानायबो गैयाना बै बिबादिनि हौवाखौ रावबो सिनायबो हायाना साला पापिया मालायनि हिन्जाव सेंना लाग्राया अबेनिबा खेबसे मोनथिनायबा बिसोरनि न'खौ र' थेवब्लाबो आं नागिरबाय थागोन बिसोर सानैया जेनेबा सानो खोमा आंखौ बावबाय होननानै नाथाय आं बावाखै फान्था फान्थिहात नोंसोरखौ नागिरबायसो दङ आङो मिथिबाय नोंसोरखौ एसेबां सहसाव नागारालै आङो फोजोंसार आरो बिबादिनियाव एसेबां सोंबाय आङो नोंनि बयफ्रेन्डआ अबेनि होननानै गैया मालाबाबो खिन्थायासै बुथारजानो गिनानैनो खिन्थायासै बियो खिन्थाना लानायबाथ' दिगदारानो जागौमोन बिबारि मिथिबाय
दासिमहालागै नोङो बिधबासो जागौमोन बिधबा नोंखौ बिधबा खालामहोगोनलागै आङो सानसेयाव थायालै थाया नोंनि हौवाखौ जेब्ला बुथारगोन नों जेब्ला बिधबा जागोन बिनि नामाव लानाय सिन्दुरखौ नोङो हुगारनांगोन बिनि नामाव गाननाय आसानफोरखौ नोङो सिफायनांगोन होमबासो आंहा माने सान्थि मोनगोन सोरनि फनलै मायो आदा नों सकआव थांदोंना मानो आदा आलासि फैदोंलै जोंहा माबा बेदर लाबोफानो होदों आया आं माबा हाथाय खालामनो फैदों नामा होद नोंसोर हाथाय खालामलै आं हाथाय खालामनो फैयाखै मानसियाबा मा जाहोनाव फैदों मानि थाखाय ओंखारबोयो सानफ्रोमबो आंसो मिथिगौ नोंसोर माबा हाथाय खालामना ला आंखौ बुंनाङा आरो आं दानो न'आव थाङा बेलासि जागोन आंनिया आया आदा नों मानो बेफोरबायदि आलासि फैदों आरे आलासि फैदों नोङो फैनो हाया नामा हा बेसेथ' गोजान थेवब्लाबो नोङो सकआवनो दङबा नोङो सकआवनिफ्राय लाबोनो हाया आरो आं लाङा होनदोंना आं गुबुन खामानियावसो फैदों मा लैथोस्रि दै नोङो बेदरखौनो लांफैनो हाया आरो दोन आंहाबा मा टेनसन बिसोरनो आरो बेदर लांना हैनांगौनो आलासि फैदोंनो माबा थै आइदै एकदमबारे खर'खौनो इसेबो मोजां मोनाखै आङो आइदै फैयाबाबो जाया खामानिनिफ्राय जुदि दिहुनना होयोबा आंखौ मा जागोन ओरैनोबा जेनथेनजोंसो मोनदों खामानि मोनसे बेनिखायनो फैया होनाखै आं फैया होनना बुंबाथाय रागा जोंनानै आंखौ होखारहरनोबोथ' हायोना मा जाबावनो आंखौ जुदि दा बायसेयाव होखारहरोबा न'खराव सोलिनो जोबोद खस्थ' जागोन बिथिंजाय आरो बेमारि सासे दङ मुलि जाबाय थानांगौ आरो बाहेराव खामानि मावनो थांनोबो रावबो लोगोबो गैया नङाबालाय बाहेरफोरावनो थांगौमोन आङो आरो गामिफोरावबो हाजिरा खामला मोनबाय थायाना आइदै सिगाङावनो फार्मासियाव हाबग्रोनानैनो मुलिखौ लानानै जानोसै खोमालै आं नङाबा जानाय नंला आं जेब्ला फार्स्ट टाइम फैदोंमोन अब्लाथ' थिलु फंबाया गावनो हाथाय खालामोमोन दा माबा बेयो गावगाया हाथायबो खामला बोरैबा बादुला जाथारबाय माथो हेलौ बिजुलि आदा मा खालामदों नै आं हाथायसो खालामनो फैदों र' बिजुलि एकदमबारे आंनिया देहाया मोजां नङालै मा देहाया मोजां नङा होनबालाय मानोथो फैदों नोङो हाथाय खालामनो नों बुंनो हाया नामा खिन्थाना लायाखै नामा नोङो खर' सादों होननानै बा लोमजादों होननानै बुंदोंमोन थेवब्लाबो आरो बुंबायना थिलुआ हागोन दे जेबो नङा गारियावसो थांगोन ना होननानै बुंबायना आंबो आरो जेबो बुङासै फैया होनना बुंबा आरो गाज्रि मोननोबो हानाय ना गाज्रि मोनबाथाय आरो आंखौ खामानिनिफ्राय दिहुनना होनोबो हानाय बेनिखायनो आं बांद्राय जेबो बुङा थेवब्लाबो ना आदा लोमजादों होनबा बुजिनांगौ ना आं आरो बुङासैना आं हानाय नङा होननानै होमबानिया बुजिगौमोन खोना मानसियालाय मोजांबो थेवब्लाबो आरो सम सम एसे बोरैबाबो होनखाङो बाथ्राफोरखौ मुलि बायनोबो फैसा हरखादों र' आरो भिटामिन बथलसे बायनानै लोंनांगौनो आङो आंनिया मालाय भिटामिन जानायखाय खर' सानाय खर' गिदिंनाय जादोंनो नोंनियालाय मा भिटामिन खम जानो आदा नोंथ' जायैबो नङाना जायैआनो माथो थेवब्लाबो आरो दे जानो होदोंबालाय जानोसै दे आरो मोनथिला दे आरो खमबो जानो हानाय आदा नों होनबा ओंखामफोरखौ मोजाङै जाया ना मायो जायो मानो जाया जानो बोथिथामबो जायो जानायावलाय जेबो प्रब्लेम गैया होनबालाय मायावथ' प्रब्लेम दं आदा मा होनबा नोंखौ सैमा बायदि बाहायो नामा आदा खामानि मावग्रा होननानै सैमा बायदि बाहायनांगौ नामा आंनि बिदाखौ बाहायाखैलै जाम्बि बेफोरबायदि जेबो नङा एसे एनलाखौथ' बुंखागोन देनाय गोरोन्थि जाबा मोजाङानो ब्रा बिनानाव बिदिनो आरो एसे गोरोन्थि जाबालाय बुंखागोन फंसे फंनैफोरखौ बिगोमा नालाय दे होमबा आदा नोङो मुलिखौनो जाग्रोयै थां औ आं फार्मासियावनो थांनि र' मुलिखौ जानानै ओमफ्राय हाथाय खालामसै एसे मोजां मोनगोन खोमा दे आदा आइया मोजाङै दङ ना आइया उन्दुदों दे होमबा आं मुलि बायहैनि र' औ दे माथो खालामबावनो आरो खाफालानो गाज्रि बिदिनो आरो खामानि मावग्रा नालाय जोंफोरो बिगोमाफोरालाय फंसे फंनै बुंखागोन बे फंसे फंनै रायनाय बा बुंनायफोरखौलाय जोङो खोनासंखानांगोन जोंफोरो खामानि मावनानै जाग्रा मानसिफोरालाय खोनासंखानांगोन हानांगोनबो खोनासंनो धैर्य हमना थानो हानांगोन नङाबा बिदिनो आरो बाहेरायाव ओंखारबोनायनि उनाव न'नि बायदि जाया खोनादोंना थांसै आङो थांसै सना आंहा डिउटियाव दे थां मोजाङै थांदे सना जागोनलै सना मोजाङैनो थांगोन औ आरो गारिफोरखौ मोजाङै सालायदे बांद्राय गोसा सालायनाङा जागोन दे माइ सुइटार आं गारिखौ गोसायै सालाया आरो आं ओरैनोबाबो गारिफोरखौ बांद्राय गोसायै सालायखाया थेवब्लाबो आरो मोजाङै थां दे आं आरो गिनाय मोनसोयो
दे माखौथ' गिनांगौ दे सना जेबो गिनो लागा नङा मोजाङै थां आजिखालि आरो दिनखालफोरा मोजां नङाना गिनाङालै सना दे अब्लालाय थांदो थांनोसैबालाय औ थांसै नोंसोरबो मोजाङै था आंबो एकदम माबा माबि खोनासोदों माथो बाबा जालायनानै फैयोनो मानसिफोरा माबायसिबा दा बिसोरो मोनथिला दे आरो बेनिखायनो नोंसोरबो मोजाङै था दे औहाय माबा बेफोरबायदिनो बाबा माबा माबि जाना फैयो गिनाय मोनो मानोबा आजिखालि मानो बेफोरबायदि जानांगौ आगोलथ' बेफोरबायदि नङामोन औलै जोंफोर उन्दै टाइमाव बेफोरबायदि नङामोन दासो माबा बाबाजि मायबा सखन्द्रा दा किसुमाना बाबाजिफोरा ओरैनोसो सोरबा सोरबि बाबाजि जाना फैफ्लायो खोमालै औलै सिखावसोना डाकेटसो मिथिला दे आरो बेफोरबायदिनो मिसाखौनो बाबाजि जाना फैफ्लायो आरो बेनिखायनोथ' जानला मानलाफोरखौ न'आव हाबनो होखानाङा माथोखौनो होनाङा ओहो होआ आङो दे होमबा ना थांसै आङो ओमफ्राय मा थिलुनिया मा खौरां खबर लादोंना लायाखै लादोंमोनहाय रामोनदानिया माबा खर'सो साबाय दङमोननो हामबायना हामाखैबा खबरखौनो लायाखै र' आङो दे खबर ला आरो रामोनदाया लोमजादोंबा थिलुखौ मुलि लायनो हर बेखौनोथ' सानदों र' आङो हामबायना हामाखैबा खबरखौनो लायाखै र' आंबो सोलाबाखैमोन ना जि सुनायावनो माबा सुनायावनो आइयाबो आरो दिनै एसे बोरैबा मोनदोंनो मोदोमखौ बेनिखायनो उन्दुना दंथ'यो दे आइखौ मोजाङै नायदे आंबो ओंखारलांनोसै दे होमबालाय थांदो मोजाङै थांदे दे जागोन दे सना नोंसोरबो मोजाङै था दे आरो आइया बोरैबा मोनदोंबा आइखौ नायबाय था दे जागोन दे आंनि आइ बिखुनजोआ दिनै अन्थाव बाथावनो एसे बोरैबा मोनदोंनो नङाबालाय खामानिफोरखौ मावफाजोबना होगौमोन मावनाङा होनबाबो मावफाना होयो मुलि जादोंल' जानाया हामसिगोन खोमा दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दिनै माने समनि एसे आंखाल आरोना बेनिखायनो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो हायासै गाबोनो गोलावै खालामनो नाजालायसिगोन ना जेबो जुदि प्रब्लेम जायाबा मोजां जादोंना जायाखै मिथिला थेवब्लाबो लाबोसाबबाय आरो ना नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक खालामदो लोगोफोर लाइक कमेन्ट ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना थेंक इउ गाबोन लोगो मोनलायसिगोन लोगोफोर जेबो प्रब्लेम जायाबा